कास्टम बसुमतारी बुंदोंब्ला एपिकेलआ गामि गामि हाबनानै खामानि मावनायखौ मा बुङो? कास्टम बसुमतारिया बर' फरायसा आफादजों मोनसे समाव हटेल गेसाव बेदर नागिरनानै जानायनि थाखायनो बिथांखौ जोगारनानै गारहरदों आरो कास्टम बसुमतारिया अराय सम माने गेसाव बेदरखौ मोजां मोनग्रा सासे सुबुं आरो जिहेतु बिपिएफआबो गेसाव बिपिएफ पार्टिया गेसाव पार्टी ओंखायनो कास्टम बसुमतारिया गेसाव बेदर नागिरनानै आरोबाव बिपिएफजों लोगो लाफैदों आं बिथांखौ बेखौल' बुंनो हायो सुदुं जोगार जानाय सुबुं आरो लुरिन ज्योति गगैया धेमाजिनि आइबिआव बेखौ गोदनायाव हमनानै माने गलथायनानै जोगार हरामोन बे खोथाखौ बिथाङा जोंनि बे BTR हालामनि रायजोनो खोन्थाग्रोथों आरो बिथाङा जिहेतु BTRनि नङा गलाघाटआव जिहेतु बेहा ओंखाम गैया गुन्दै गैया राजनिति गैया बेखायनो जोंनि बे ओनसोलाव फैनानै गुबुंले खालामनायनि सिन्थाजों बे खामानिखौ मावदों आरो ओरैबायदि सासे सुबुं मोनानि 1 घन्टा बाहागो समायानो दाबो जोंनि UPPLनि गिदिर लिडारफोरजों बिथाङा हरसे रायलायो गासैबो बिजोङावनो बुंनो थाङोबा बिथाङा जि जायगायाव थाङो बेखौनो गेसाव खालामहैजोबगोन आरो BPF दोलोआव दिनै हाबदों BPFनि बांसिन गाज्रिसिन आरो BPFखौ फोजोबथारग्रा सुबुङानो कास्टम बसुमतारी जादों UPPLৰ ৰাকেশ ব্ৰহ্ম হওক বা যোনে হওক UPPLৰ নেতাসকলে না বড়ো গাঁৱত যাব পাৰিছে না আদিবাসী গাঁৱত যাব পাৰিছে না বেংগলী গাঁৱত না মাইনৰিটি চেলত তেওঁলোকৰ গাঁৱৰে সোমাব দিয়া নাই এইটো কাৰণে তেওঁলোকে গাঁৱত যাব পৰা নাই নিজৰ অফিচত বহি কিনে ডাবল কথা কৈ আছে যিমান ৰাকেশ ব্ৰহ্মই কৈছে ন এইবোৰ সব মিছা কথা আৰু তেওঁলোকে আগন্তুক ইলেকশ্যনত হাৰাটো কাঠাং ইয়াৰ কাৰণে তেওঁলোকৰ ব্ৰেইনটো কাম নকৰা হৈ গ'ল ফাংচনলেছ ব্ৰেইনটো ফাংচনলেছ হৈ গ'ল হেঁতৰ সব ষ্টপ হৈ গ'ল সেইকাৰণে তেওঁলোকৰ কথাটো শুনিব নালাগে इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंसे हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन